नेशा मुक्ति खलायनानै हिनै सीएमनि वानसुंमुं नेशा मुक्ति त्रिपुरा स्रामनाय न स्रामनाय हिनैबाव बनि खक्ति बार न अंखरमानि उ ककथायरक जों जतन सिबो अब हायनो दिनैनि सालो खयाहांकरनि बायजालबारि थानानि बिसिङाव खबजांनाय बगाबिलनि खरकसा ते रतनपुरनि खरकसा खरक तामनो रमखा बायजालबारि थानानि पुलिस तीर जवा मथंतानि न बरंनो रायदानि बिसिंतै मामला फिनजांनाय हिनैबाव सावैखनारिगा बायजालबारि असी जुगल त्रिपुरानि खक्ति खनायनायनि दरकबो खरकताम सिनि एरियाव तीर्थंनाय रक गोबांमा दंमानि किन्तु ताबक दिल्ली रमजांमा बगे किछा कमेखानो बरक सब समयनो पुलिस लामा रक गार्ड दितनो आबन बगे आं बरनो रमैया बेलायनो चेष्टा खायो हायफनो रमैया दिनिखाय आं आंनि थानानि स्टाफ रंनो सिविल ड्रेस बे रहरका रहरे बाजार बरक गार्ड दंखा नायसमै दंखा बेनिफ्राय आं थानि खबर फायखा जे थांनाय रक दं सार होनै आ खबर मानमा लगे आं आंनि स्टाफ ताय अफिसार आंनि जे थानानि जत स्टाफ दंमानि आबनो गारि बायतलाङै थांगै आं बरनो रमै तुबुका पुइला कायसा जोंनि थांका बगाबिल बाजाराव रमखा विशेष देबरमा जुमियानि बन रमखा बिन लगे जे ती नाम्बार थांनाय पेपार रक रां रक बिनो प्राय 2500 रां आं मांखा बिनिफ्राय आरो नै तेकायसा आंनि दल बरक आंनि स्टाफ साहरका सार रतनपुर बाजारावबो थाङै दङ होनै रतनपुर बाजाराव थाङै कुमुद देबरमा बाय रमेश देबरमानो आलादा जागानि बर दुजनानो रमखा कुमुद देबरमानि याको प्राय 19,500 रां मांखा थांनाय मानै सह ताई रमेशनि आरो 10,000 10,500 मतो बिनि आरो मांखा खरक सातामनो रमखा रमै बरनि आरो सुंतु बुखा जेता गैम्बलिंग एक्ट न तुई बरनो आं एरेस्ट खायखा 12 TG एक्ट सेक्शन न खायखा बर खरक ता मिलिवै रां प्राय 31,000 32,000 मतो रां मांखा सिस खायखा आं सि बरनो तो जेहेतु हम अवेलेबल न फंनो तां बे सुइटेबल बेलार फायखांखे तां दिनै रां ताय जे थांनाय मेटेरियल्स न कां सिस खायो अब कुरो आं रहनाय